गोदान सरकार गोदान थांखि गोदान मिजिं गोदान मोनसे बिजन लानानै जों खामानि मावनो नागिरदोंफोरा बे रायजोफोरनो 10,000 15,000 माबा सेल्फ हेल्प ग्रुप सेंग्राफोरनो होनाय बेयावनो जोबथा नङा एफोरा जाय सरकारा रायजोफोरखौ जोथोन लाबाय जाय सरकारा रायजोफोरनो खाबु होबाय जाय सरकारा गाव मावगोन बिसायख'थिनि उनाव सरकार जाहैबा होननानै बारादाय होनायखौ दिनै मावफुंबाय बे सरकारनि सायावनो जोंनि बिटिसि बासि रायजो राजाफ्रा समस्तिबासि रायजो राजाफ्रा दिनैहाय बयबो गिर्जाब लोब फैनानै बे सरकार आरो सरकार सालायनाय दलजों अरायबो थाफानानै खामानि मावनांगोन रायजो राजाफोर दिनैनो बे जोबथा नङा एमएलए इलेक्शननि उनाव आरो बारायलांगोन दिनै 10,000 जादों बियो 20,000 जाहैगोन दिनै 15,000 जादों बियो 30,000 जाहैगोन बेबायदिनो बोसोरे थाखाया बारायलांगोन अनजिमाया बारायलांबाय थागोन जोबथारनायाव बे मोनसेखौल' होनानै बे सरकारा बेयावनो जिरायनानै थागोन बेयावनो जोबथा जाबाय बेखौ दासान बे जाबाय जोंनि सरकारा जेसे दिन थागोन बेसेसिमहालागै नैबे रायजोफोरनो होनाय नाम्बारखौ जोङो होलांबाय थागोन बोसोरे होगोन आरो संख्याया बारायगोन थाखानि अनजिमायाबो बारायगोन सानफ्रामबो नोंथांहा नुगासिनो दं हाग्रामा महिलारि बिथां मोनफ्रोमबो जिल्लायाव गिदिंनानै गिदिर खरर थाखानि खामानि मावगासिनो दं 150 कोटि थाखानि दिनै उदालगुरियाव क'क्राझाराव जेरैहाय बिटिसिनि सेक्रेटारियेट दङ बेबायदि मिनि सेक्रेटारियेट लुनायनि थाखाय अलरेडि 150 कोटि थाखा सेंसन होनानै उदालगुरियाव अन्थाइ खाम्फा गायसनबाय दिनै संकसआव दाख्लै बाथौ खेराइ फुजाजों होनाय जायो संकसआव चौधुरी घाटआव बाहाय टटेल 100 कोटि थाखानि मोनसे स्किम बे खेराइ थानसालि बाथौसालि बायदिसिनाखौ समायना रमायना लुफुंनायनि थाखाय फार्स्ट फेजनि मोनसे स्किम होनाय जागोन होननानै बाव सेंसन होनानै दाख्लै नैबे बोसोराव 50 कोटिनि खामानि मावग्रोनो थाखाय मुख्यमन्त्रीखौ दाख्लै जोङो बाहाय अन्थाइ खाम्फा गायसनहोखांबाय 11 तारिखआव दा बेबायदि गोबां खामानि मावगासिनो दं दालांनि लामानि स्कुल लुनाय कलेज लुनाय बायदि गोबां खामानि मावगासिनो दं दा दहाय प्रहलाद फंबाया रायखांदों जे जोङो माने थांनाय 5 बोसोरनि सरकारा जोंनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखै बोसोर 20 बोसोर 25 बोसोरहालागै जायफ्रा स्कुल खुलिनानै फेनसाराव मास्टार मावबोबाय बेथन गैया जानो गैया दिनैहाय एखेबारे बिराद खस्थ' मस्थ'जों जे गथ'फोरखौ दिनै मानसि खालामबोबाय फोरोंबोबाय बे फोरोंगिरिफोरा दिनैहाय प्रभिन्सियेलाइज जायैनि थाखाय बिराद खस्थ' मोनबोदों फरायसाफ्रा मोनबोदों फोरोंगिरिफ्रा मोनबोदों दा बेबायदिखौ थांनाय 5 बोसोरनि सरकारा मावनो हानांगौमोन हायाखिसै दा बेखायनो जोङो दाख्लै जोंनिनो माबायावहाय बिटिसिनि एसेम्ब्लियाव 11 तारिख खालि जोङो मोनसे मा खालामदों बिल दैखांनाय जाबाय स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जिमाननाखि स्कुल कलेजफोर दङ बेफोरखौ गासैखौबो सरकारि खालामजोबनायनि प्रभिन्सियेलाइज खालामनायनि मोनसे आयेन पास खालामनानै जोङो गभर्नरनिसिम आयेनखौ पास खालामनो थाखाय हरनाय जाबाय दा जोङो एडुकेशन डिपार्टमेन्टआ बे बिलखौ गोसो जानानै हाउसआव दैखांनायनि नामाव दैखाङाखै आरो जोङो नियम नीतिखौ पालन खालामालासे दैखाङाखै जे जोङो बिटिसिनि जेसेबां स्कुल कलेजफोर दङ जायफ्रानाखि सरकारि जायाखै बे सरकारि जाय स्कुलफोरखौ कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय जोङो बिटिसिनि एसेम्ब्लियाव आयेन बानायनो थाखाय मोनसे बिल लाबोनो नागिरदों बे बिल लाबोनायनि सायाव गभर्नर साहाबा माबाफोर अजर आपत्ति दङ नामा जों बिलखौ लाबोनायाव नोंथाङा जोंनो पारमिसन होगोन ना होआ होननानै जोङो बिथांनाव पारमिसननि थाखाय लिरखा हरदों आरो बे प्रभाबा जानानै फैनाय लोगो लोगो जोंनियाव
हाजार हाजार मास्टारफोर जायफ्रा दिनै सेवता पन्था ब्रांता कुंता दिनै फरायसाफोरखौ फोरोंगासिनो दं मोनजाया मोनोना बेबायदि खस्थ' मोननानै खस्थ'नि गेजेरजों जोंनि फिसा फिसौफोरखौ मानसि बानायग्रा फोरोंगिरिफ्रा दिनै साफा साफा रेगुलार मास्टार जानानै प्रभिन्सियेलाइज जानानै फैयोबा बे आइ आफा रायजो राजा जोंनि थाखाय बेसेबां मोजां जागोन बेयो बेसेबां मोजां जागोन बिराद मोजां जागोन रायजोफोर जोंनि गासै एलपि एमइआव 984टा पस्ट दङ खालि 984टा मास्टारफोर जोंनो नांगौ खालि जानानै दं बेनि थाखाय थांनाय सरकारा फिलाप खालामलांनो हायाखै बिथांमोनहा मावफुंलांनो हायाखै फैनाय लोगो लोगो बिबानखौ लानानै आङो कमिटि बानायना होनानै कमिटिनि मानसिफ्रा दा बेखौ थन्न थन्न नायजोबनानै जोंनि टेट पास जानाय डिएलएड पास जानाय सेंग्रा सिख्ला बै केन्डिडेटफोरखौ साख्रि होनायनि थाखाय मोनसे स्क्रुटिनि बा भेरिफिकेसननि खामानिया जागासिनो दङ जों सानदों बिटिसिनि नैबे एमएलए इलेक्सन जानायनि सिगां सिगां होनो थाखाय जों दा नाजागासिनो दङ 1150नि बारा आरोबाव हाई स्कुलनि ग्रेजुवेट टिचारफोरनि पस्ट खालि दं दा बेखौ आङो थाबैनो फिलाप खालामनांगौनि थाखाय जोंनि सेक्रेटारि डाइरेक्टर बिथांमोनखौ बुंनानै फाइल बानायहोनाय जादों इन्टारभिउ खुंनो थाखाय आरो दाख्लै सानबासोनि सिगां आंनि टेबोलाव फैनाय लोगो लोगो आङो बे 1150 जन जे मास्टारफोर दङ हाई स्कुलनि ग्रेजुवेट टिचार बेनि माने माबायै इन्टारभिउ होनो थाखाय एडभार्टाइज होनांगौ होननानै दा फाइलखौ एप्रुभाल खालामनानै हरनाय जाबाय नैबे इलेक्सननि सिगां सिगांनो 1100नि बारा बे हाई स्कुलनि ग्रेजुवेट टिचारफोरनि एडभार्टाइजमेन्टआ जागोन आरो बेनि बादै गासै एडुकेसन डिपार्टमेन्टआव 450नि बारा चौकीदार पियन केरानिनि पस्ट खालि दङ आरो बे पस्टफोरखौ थाबैनो इन्टारभिउ खुंनानै फिलाप खालामनांगौनि थाखाय सिएसपिखौ इन्टारभिउ फाथिनो आं दा लिरगासिनो दङ साननै सानथामनि गेजेराव बिथांमोननि गेजेराव बे फाइलआ थांगोन हाजार हाजार जोंनि बिदा फंबाय फिसा फिसौफ्रा साख्रि मोनगोन नङाबा एमए पास जागोन बिए पास जागोन बेकार हालाव थाङा खदालाव थाङा मैयाव थाङा बिमा बिफानिफ्राय माने दम होयै थाखा दिहुननानै हनै बहाबा जौ लोंहैनाय बाइक सालायखांनाय सोरखौबा लाना खारनाय बिदिल'सो जागोन दस्रा नोङो मा मावनो हागोन फालाय साख्रियाथ' नागिरबाबो मोना हाजार हाजार लाख लाख लेखा गोरों दंसै गोदोनि आबै आबौमोननि बायदि नङा जे माने बहाबा लेखा गोरों दंबा गभर्नमेन्टनि मानसिया नागिरनानै हमना लांनानै साख्रि हैनाय बे जुगा गैला दा मोनसे साख्रि ओंखारो 1000टा दरखास्त गोग्लैयो सोर मोनगोन दाना बेबायदि अबस्था जाबाय ओंखायनो दा जोङो बेबायदि अनुष्ठान प्रतिष्ठानखौ लाबोनानै जोंनि फंबाय बिनानावफोरनो थांनानै थानायनि साख्रि बाख्रि मोननायनि बेबस्था खालामनो नागिरदों आरो बेवहाय बे इउनिभार्सिटिया खालि बड'लेण्ड ओनसोलनि बिटिसि ओनसोलनि जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौल' बेवहाय एडमिसन होगोन जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौल' एडमिसन होगोन बिटिसि गभर्नमेन्टआ मोनसे सक्ति खालामगोन जोङो बेसेबां थाखा होनानै फरायनांगौ बेसेबां थाखा होनानै फरायनाङा बे गासैबो थिग थाक खालामगोन दा बेबायदि जों गोबां खामानि मावनो नागिरदों खालि बे रायजोफोरनो 10,000 15,000 माबा सेल्फ हेल्प ग्रुप सेंग्राफोरनो होनाय बेयावनो जोबथा नङा बेफोरा गोदान सरकार गोदान थांखि गोदान मिजिं गोदान मोनसे भिजन लानानै जों खामानि मावनो नागिरदों जों खामानि मावनो नागिरदों जोंनि एडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो दा मोनफ्रोमबो जिल्लायाव जोङो सरकारि भाबै जोंनो जानाय थानाय गासैबो उन्दुनाय बिसना पाति होजोबनानै हस्टेल खुलिनानै जोङो मा फोरोंनो नागिरदों दा बिना फैसानि मोनफ्रोमबो जिल्लायाव थागोन बेबायदिया मा सोरबा आर्मियाव थांगोन पेरामिलिटारि पुलिस हाउसफोराव थांगोन बेसोरखौ बोरैहाय बे आर्मि पुलिस बेयाव थांनायाव बोरै पास जानो हायो बेनि ट्रेनिं खारनाय बारनाय लिरनाय फरायनाय जों फोरोंजोबगोन फुरा आरो सोरबा बेंकआव साख्रि मावनो नागिरदों सोरबा रेलवेआव साख्रि मावनो नागिरदों
सोरबाया बहाबा माने मा होनो स्टाफ सिलेक्शन कमिशननि मिटिं माबायाव इन्टारभिउआव जिरायनो नागिरदों बेबायदि मानसिफोर बेबायदि फरायसाफोरखौबो जोङो बावनो बे कचिं सेन्टाराव लाबोनानै जोङो फोरोंजोबगोन जोंनिफ्राय मोजां मोजां मास्टारफोर लाबोगोन आर्मी पुलिसनि थाखाय रिटायार आर्मी जायो ना सोर गोरों मानसिफोर दं बिसोरखौ गलाय मलाय खालामनानै जों बिसोरनो फोरोंहोगोन स्टाफ सिलेक्शननि बेंकिं सार्भिसनि बेबायदि गिदिर गिदिर रेलवेनि साख्रिनि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट साख्रि स्टेट गभर्नमेन्ट साख्रि बेखौ इन्टारभिउ बोरै पास खालामनो हायो बेखौ फोरोंनो थाखाय जोङो बाहेरानिफ्राय मोजां एक्सपार्ट गोरोंफोरखौ लाबोनानै मास्टार बायदि खालामफैनानै बेथन होनानै जोंनि फिसा फिसौ फरायसाफोरखौ जों फोरोंहोगोन बे मोनफ्रोमबो जिल्लायाव जोंनिया जाजोबगोन 5टा जिल्ला दं 5टा जिल्लायावबो जाजोबगोन आरो दानिया एपिएससि इउपिएससि मेडिकेल आईआईटी इन्जिनियारिं जब माने माबानि सार्भिसनि जे इन्टारभिउ बेखौ पास खालामनायनि थाखाय जे फोरोंनांगौ बे फोरोंनायनि थाखाय आईएएस एससीएस आईपीएस माने आईएफएस बायदिसिना सेंट्रेल गभर्नमेन्टनि स्टेट गभर्नमेन्टनि 1 नम्बर साख्रि बेबायदिनि थाखाय बे मोजां मेलेम बहा गथ'फोरखौ जोङो बावैसो इन्टारभिउ खुंनानै आरोबाव बेनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन फरायसाफोरखौ जों ज' खालामनानै दिल्लीयाव आरोबाव जोङो कचिंआव फाथायहरगोन बेवहाय नोंथांमोनहा फैसा गरसेबो होनांनाय नङा बिमा बिफाफ्रा फैसा गरसेबो होनाङा सरकारानो जों बिटिसि गभर्नमेन्टआनो गोदो हाग्रामा महिलानि दैदेननाय 15 बोसोर सरकाराव जों बेबायदि खालामबोखादों आरो दाबो जों बेखौनो खालामगोन नै दाख्लै थांनाय सरकारा गोदो हाग्रामा महिलानि दिनावनो जोङो 2 लाख 5 लाख होनानै बेबायदि एपिएससि इउपिएससि फोरोंबोदोंमोन खिन्थु जोङो बेखौ नाम होआखैमोन दा जों बे खालामबोनायखौनो जोंहा दाख्लैनो थांनाय इउपिपिएल सरकारा बिसोर मा नाम दोननानै लाबाय स्किमा बेनो जों फोरोंनायानो खालि नामखौल' लेबेलखौ लागायना होबाय मा सुपार 50 होननानै जोंहा सुपार 50 60 बिदि नाम दोनालासे जोङो बिराद गथ'फोरखौ जों हरनानै इन्जिनियार आईआईटी एससीएस आईपीएस जोङो मोनहोगोन दा जोङो ओइबारबो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ दिल्लीयाव एक्सट्रा इउपिएससि एपिएससिनि आरो आईआईटी अर्थात इन्जिनियारिं आरो मेडिकेलनि बेखौ जों दिल्लीयाव हरगोन बेनिफ्राय जोङो स्टेटआव नैबे मोनबा जिल्लायाव आर्मी पुलिस सीआरपीएफ आसाम राइफल बेंकनि अफिसार स्टाफ सिलेक्शन रेलवेनि अफिसार फरेस्ट अफिसार रेन्जार जानाय माबा जानाय बेनि गासैबो ट्रेनिं होनाय बेनि कचिं होनाय क्लास लानायखौ जों मोनबा जिल्लायाव खालामगोन आरो जों बायदि मानसिया खालामगोननि नङा जों स्टेटनि माने आसामनिफ्राय भारतबर्षनिफ्राय गुबुन स्टेटनिफ्राय गोरों मानसिफोरखौ लाबोनानैसो जों बे क्लासखौ खालामगोन दा बेबायदि गोबां आसनि दं बेखायनो गावबागाव गथ'फोरखौ मोजाङै फरायहो मोजाङै दिन्थिला मोजाङै माने जाहाथे पास खालामो फरायसाफोरखौ होमबासो बेवहाय एडमिसन लानो हागोन दा बेखायनो रायजोफोर बेखौ गोसोआव लादो आं गोलाव खोथाखौ बुंनो गोसो गैला जोबथारनायाव बेखौनो आं खावलायबाय